তিনি ফাঁসাল ওয়েস্ট রতনপুর এডিসি ব্লেস গাবর্দি 7 जुन টিটি এডিসি রিগনাই সেট নখবই ক্রিকেট ভলিবল থংজাকনাই যত লুকরকন বাগজাখা ও পান্ডব ফাইমানজাক ফাইকিয়া ছত্র গুলাগাটিনি এমডিসি গণেশ দেববর্মা তৈ এক্স এমএলএ রাজেশ্বর দেববর্মা জোনাল চেয়ারম্যান রাকেশ দেববর্মা জম্পুই ব্লক চেয়ারম্যান অর্জুন দেববর্মা নখবই যত নাংনাই সংনাই আদংশ রিগনাই বাগমানি বিসিংতৈ কক গচারখা এডিসি চংমারিও বুবাग्रा हाय कबा थानसानो गप्लाय खलायनानै बागै जत लुकुरकनो কক गचारखा ताम কক साका खनावै नायदि কক नागनाय सिनि आंखौले सिनि बिरिङा पान्दानि आतु खानो बा কক खायसे खानै खायसे सिनि पान्दामा सिनि सुपारसाइ सिनि सागाय सोनो नि কক गचारे नि नाखंगल কক साइख्लामान बागै दङो तिनि आबन बागै नरनि अबरम बुबाग्रा हुनुका खोथों रिगनायनि बिसिंतै ताइ अबनो सानाय बोरै रंना स्पेशल खायनाय सिनि बुमा बदलनो बुबाग्रा आसके हामजागो आसके जाजागो लगिं माना मुसुंगो याप्रि बाक्साके खरां बाक्सा खलायके नरनि लगिं नाजागैनि तिनि बुबाग्रा नरन बरम रखा बुमा बदल होनाय आबन बागै आं नरन थानिगो अबन कय मुं दंनाय तिनि टिप्रमथा पार्टी बुबाग्रानि जे पार्टी बुबाग्रा सनामानि नर जत्तनो अबना हामजागै साजागै बुबाग्रा न लगिलगै तिनि बारो फाइले जाव जे तिनि बुबाग्रा थांजा थांजा नि सिरि खौ दङ अ थांसानो नर हामजागै तिनि पाल बाक्साके थांजागे फुनुगैगा तिनि वेस्ट रतनपुर जे नर कबिनो बुबाग्रा सामानि आकब रायजा तिनि चलि दङ ताइ थांजा तिनि नर रतनपुरनि बुमा बदल फुनुगैरेखा आबन बागै नर नां बेलाय बेलागेन हामबाय मारो ताइ नर नां सेलेदो एबो नर ने बागै आं कायसा कक सानमु दङ कसो खायो नर गोबां न बुबाग्रानि जे बुमा बदल सातुनो सातुं हियावै वातिनो वाति हियाय नरगो थांलाय जाव बुबाग्रा रिंखाङाके तिनि फाइलेनो नांनाय हेंगे थांलाय जाव फाइले जाव माहायलाय जों आबनि बागै आं नरनो पाइप्लाय हामबाय ताइ सिनि जे नाहरमं सिनि जे मानथाय सप्तानि बागै बुबाग्रा ताबो चबा खाय दङ आजागा नरक लगी मारनाय बरक किसा जुदा बरक दङ नरनो अरायपरै खायनाय इउट्यूब नि बिसिंतै मोबाइल जों नगो बुको दावले ग्रेटा पेपरलाइन हनि सालायमोन हायरो जों थांसियो आबा हायगे जोंनो कक अरायपरै सायनाय फेमलग मालिया ताइ सिनि बखानाबो सबाय मालिया पिप्रा सारक थानसां खामाने थानसानो गप्लाय इंयासा ताइ सिनि मानदाय सके माइनासा हायगन बुबाग्रानो लगिरि दंनाय अमो समाय दांनाय जा ताइ सिनि बुमा बदलबो अमा हायगन समाय दांनाय जा आं अबनो कइनाय बेसखान सालो जों केबिनेट को ताइ खनाया बुबाग्रा खरां टिसाके बिनि खरांनि लगी जों मा मानजुनाय ब याप्रि साकांगांके सुमु बबाय बाक्साके याप्रि सालायनाय अजागा ताइ कुबुनि जुदा बदल टिप्रमथा पार्टीनो कारिनाय तै कुबुनि जुदा बदल जेसे पार्टी फुनु फायदोंदि जों बरनो अजागा जागारागला ताम हमले टिप्रा सारक ताबो सराय सराय सायमानि थांगा बुबाग्रासे जोंनो फियोगै मानाय बुबाग्रासे सिनि अदेगारनो रिमानाय जेसे पन कल सादि 2 मास 1 मास इलेक्शन सिगां अंके अमाहि किसु बरक दङ बरक असमय अंके हजागनि थांनाय न न आनो पदर पदके लु फुनुना नांनाय पदर पद सावैनाय सिनिबो खानो उदुर मुदुर खायना नाय बिया अबनो जों जत्त बुबाग्रानि जे वारियर्स अर दं दंनाय तै दुलि दंनाय जत्तनो जोंले ताबो जत्तनो कक थांजां लायजाक इउनिटिं लायजाक एक लायजाक अजागा सराय सराय जों सानामो जोङो सिनि कामि आमसायो ताबो तिपारा सारक सराय सराय बुबाग्रानि लगी तिप्रामथानि लगी ताइ अबनकारि जों मुंसाफोनो नुगिया जों मुंसाफोनो सायमाना नाया अबाहाय सिनि ताबो समाय बसगांगो दङ ताइ अबना आं पाइथागो कक कसानाय आस कक गलक खैलिया पाइथागो अबनो जोंमं नरनि थानि नरकी बुबाग्रानो दा हामजानाय ना कुबुनि जुदा बरकनि जुदा बसंनि बरना हामजानाय अब नरनि थानिसि नर बुबाग्रानो हामजानाय दे नर साला खर बसगर बुबाग्रानो हामजा याति साला तिनि नि आस कक गलक रिलिया
बागलायनाय माने नालायनाय काहानजों मोननै नगर थांलायनाय ताइ बुस्थुनि थिनांनि बागै जों साबलायनाय ताइ खोनासिनि कतर माखासे पान्ना दङ खुमलमो जिदा जों पालके दलके मोनैलायनाय खा दंथ'लाय जों थांलायनाय बबागाबाय जों खोना मालायलायनाय बायथागो आंनाव गाय स्ल'गान गाय खायनो मोसौ जे रतनपुर वेस्ट रतनपुर ओंखाब गालाय इनिटि फुनुमानि कायसा थायावबो होनजागो रतनपुर होननानै सिमबो खाब गालायके दंफुइथां जे रतनपुर किसा आवाज दे बुंसो गुदा बारानो उङो आबो नर किनिबो फुनु रका ताइ आं खाखायो बुसकेन सालबो এই যে নর রতনপুরनि सिनि যত सिक्ला रक सिनि जे भुमा बदल रक सिनि जे टिप्रा मथा पार्टी खायदोंनाय जत्तन बुसकेन सालबो बुवार न बासागल लगिवा पाइथाबा आं स्लोगान दनाय न स्लोगान लगिरनाय जा आं स्लोगान दनाय न लगिरनाय जा पाल खेतोतनो स्लोगान लगी मारनाय रनाय बुवाग्रा এই সভানপং এই বিসিনি চেয়ারম্যান গরম গোনাं रमेश देबबर्मा सिनियर फाइ मानजाखा पान्डाना मोसांनानै होनाय सिनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि लिडार बर्तमाने सिनि त्रिपुरा मथानि स्पोक पार्सन तथा एक्स एमएलए गरम गोनां राजेश्वर देबबर्मा हाइकेनो फाइ मानजाखा सिनि एरियानिनो एमडीसी खासकसा गणेश देबबर्मा मानजाखा सिनियर सिबेजला जन हाउसनि चेयरमैन बरम गोनां राकेश देबबर्मा मानजाखा भाइस चेयरमैन बरम गोनां सुदेब देबबर्मा हाइकेनो मानजाखा सिनियर गाबर्ती साबजुनालनि चेयरमैन बरम गोनां आपन देबबर्मा मानजाखा सिनियर सिनि वाइटेननि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट बरम गोनां बिश्वनाथ देबबर्मा हाइकेनो मानजाखा सिनियर ई बिसिनिनो कोसाम डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट बरम गोनां निबस देबबर्मा मानजाखा तेबो सिनि बिसिनि जत मेम्बार्स सिनि रिजनल कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ते जत आमचाइनि बुबागाना हामजागै दंनाय बनो जतन आनि ई सारिक जरानि खाका हामया पारे किसा पक कुसारि क्लाइन थाङानो सिनि नाहारमं तामो जोंमा वानसंनाय सिनि त्रिपुरा मथानि नाहारमं हंके जों ग्रेटर त्रिपुरा लैंड सिनि गोल्ड नाहारमं हंके जोंनि त्रिपुरा हाव त्रिपुरासाय यकसाय काहान कुरुंखे जों सासन क्लाइमाननाय आमति सिनि नाहारमं कारण टाउन बागै हेमा बुबाग्राम बागैनो कक थैसाबाय सागाचुनो परमानेंट सल्यूशन है के सर्वाइवल एक्जिस्टेंस हिनि सागाचुनो कारण तामन बागै हिनबा हाबो जों तेबो वान संनानै माक लायनाय कारण जों नुका ई भारत हाबांगो जे राज्य एग्रीमेन्टआव माइयागोलो गोबां राज्य जानि जा स्वाधीन माननान बागै जानि जा अर्थनैतिक सम्बल खालामनायनि बागै गोबां राज्योआवनो गोबां जानि जा जुदाखाय आन्दोलन खालामनाय आंनि लास्ट आन्दोलननि जे कक सावानो तेलेंगाना राज्य 1956 सालनि থেকে आन्दोलन खालामां 2010 से आबो तेलेंगाना राज्य मानो बोबागर आबनो नाहारिनो साव जे त्रिपुरा हो 1949 सनबाय एग्रीमेन्टआव माइयागोलो फान्ता ताव फान त्रिपुरा हो त्रिपुरासा जाना दंनाय इ सानो तो सोयल हिनि दंनाय कम्पानि बसंबाय ता फान सातक जागै दंगो आम बागैसे बोबागर कक्साव जे सार्वाइवल एक्जिस्टेंसनि कक जोंनि दिने दिने परिवर्तन जे जागामै दं जों नगै मांखा तामो त्रिपुरा मथा 2021 जों त्रिपुरासनो ताम कक रिफाय 2023 जों ताम कक रिफाय 2024 जों ताम कक रिफाय दिनै 2026 बोसखांनाय एडिसि इलेक्शन नाय ओंखा तेगे सेखायनो इलेक्शन डिक्लेयर नायका जों ता फानो त्रिपुरासनो कक साइ दङ ता फानो कक रि दङ बोबागरा ता फानो कक रि थानेनो जों जारा त्रिपुरासनो थामसाखै दंने हने बोबागरा कनो ता फान साइ दं पेबा जों ता सारां क्लाइकेंके वान सबिनाय केंके नाहादि जुनो कबनि बसम कबनि राजनीति बदल खायनाय गोबां मारो जुनो जे जागा बोबागरा त्रिपुरासनो मोथांनान भाई कक सागा पेबा इ त्रिपुरासनो आलादा खे कक गुरि बुजिरि साइनाय बाहायके त्रिपुरासनो कन्वेंस खायमानो बरगामनो चिन्ता दारा बंनि नाहारमं आमति है
কেবো কেবো ত্রিপুরাসানো কেবো সিপিএম কবাংমা 25 বছর শাসন খাইতেনে বর্ণ বুলুরি কক সাকা ত্রিপুরাসা সহজ সরল বিশ্বাস খাইকা তিনি বর্তমানে যে হাপাং দं বর্তমানে যে রাজ্য হাপাং চালু হইতং নাই বড় ত্রিপুরাসানো কবাংমা প্রকল্প খাইনাই কেবল 25,000 রাং দাকা কেবল ওয়াস্টক পন্ডিনা হেনে বড় ওয়ানসুকাनि गोबां माखे कनभेन्स खालाय दङ कारण तामन बागे हिमबा ত্রিপুরাসা সহজ সরল বড় বুঝিয়া বড় যে কক্সাকে বড় বনন বিশ্বাস খায় আম বাগে ববাগরে যেহাকে লং টাইম নি বাগে কক্সা মানে আবন নাহাইরা করে যাতে যাতেইনো যে রাজ্য যে কিসের সুযোগ সুবিধা মানে আইনও থাঙানে বড় ওয়ানসুবো सुना गोबां आमते हेके प्रलोभन फनगुइ दङ फेबा जों वानसुना नांनाय बबागरने एकमात्र जोंनो जेनारेशन बागे कक्साव चिनि सेरं बागे कक्साव एकमात्र मुथांनाय हिंके जों आशा खालायो বিশ্বাস खालायो बबागरनो मुथाङै मानो होनो कारण तामन बागे हिमबा दिनै गोबां मा सारा पृथ्वी गरे बबागरे ত্রিপুরাসানি कक्साका जोंनि भारतबर्ष गरिब ত্রিপুরাसानि कक्साका सुदि त्रिपुरा राज्य फाइसितु ত্রিপুরাसानि बागे कक्साया सारा पृथ्वी गरिनो कक्साका अ जागानो जों पयथ जाना नांनाय अ जागानो जों বিশ্বাস जाना नांनाय जों तेबो ए जागा বিশ্বাস जाना नांगौ बाक्लायो कारण तामिबा बबागरा जुनै त्रिपुरा हाबाङो फाय बर्तमाने 21 থেকে কক সামান বিসিङ পর্যন্ত जुनो साक बायतन कुनै प्रमाण खाय जुनो फनोय क्लाङि थाका कायसेंके जे जागा चिनि डम्बुनि जरा जें चिनि ताखुक तंनाय बरक न जे समय त्रिपुरा हो जे चिमसासा क्लाय तन्नान बागै फेरांगनि जे जागा उत्पादन खायमाने अ जागा থেকে बरक सरिमां मिजोरामो सयके फेबा बबागरा चाइतो माने बायनो 27 বছরनि परे इ त्रिपुरा हाव बरनो रिसेटलमेंट खाय रिमांका आते कैसे चुनो प्रमाण फनगुइ निके जे 2021 থেকে 21 बीसी इलेक्शन नंग तमाने ओ बीसी इलेक्शन खाय कक सामां तिनि 2026 सपयके फेबा थानाय मासनि फेब्रुवारि मास जे जागा 26 तारिख जे जागा हियारिंग होय एफिडेविट जमा रिमा यागलो फानो जुने एडीसी इलेक्शन ने लगे बा बिनि स्लाइटे 1.5 হতে 2 মাসनि बिसिङो बीसी इलेक्शन मा खायनायनि सुप्रीम कोर्टनि থেকে दागे रिजाखाय ए राज्यनि इलेक्शन कमिशन तार माने त्रिपुरासानो यक्सनान बागे बबागरा गोबां मा लामा रतंजा नों आन्दोलननि माध्यमे मा रतबो राजनीतिगतभाবে मा रतबो तिनि आइननि माध्यमे मा रतबो एकमात्र बबागरानि बिसिंते नाबो বিশ্বাস खायजानो मतन दङ एकमात्र बबागरा नाबनो खायमानो आम बागे बबागरा ताक्स जरो चिनि इ त्रिपुरा हाबो गोबां मा तिजों सभा खायमा दङ चिनि जों सिनाय दंनाय जेरै चिकन जे बरफ तंमाने बंग फनान बे स्क्रिप्ट नीति तिनि आंदोलन खायमा दङ स्क्रिप्ट तिनि माध्यम परीक्षानाय 12 परीक्षानाय बरं बागै स्क्रिप्ट नीति जों कक सायमा दङ बरं जेसे पानो जुनो रिया हेने साय दंतु फेबा जों जुदि थामचा दङ हिंके उ तेलेंगाना मामान हाय जों सालसे इ त्रिपुरा हानि থেকে जों यक सायमानानै हेने बबागरानि थाने आशा भरोसा आरो अपुइतनो जों मासानाय जों जुदि पुइत चाय दङ हिंके जों सालसे यक सामा माननाय कारण नाम बागै न कंना नों थाने बार-बाराव ककन कोयो जों तिनि तेबो बुसकाङो गोबां मा जों वानसुगै दङ जों जे वानसुगनि गुबुननि पार्टिनि बरफ फायनाय किसे गरि थांगौ जे अनुसुखाङो नरक राजनीतिगतभाবে नुखना इ जागा पेपरजला तामजाने बाइक रैली खायनै सदे सती बाइक रैली खायबो गोबां मा मन्त्रि इ त्रिपुरा हानि जरा त्रिपुरा हामखाय मन्त्रि अकल गोबां मा एडिसिनो दखलबो खायनै हिंका फेबा जे जागा संजाका राजनीतिगतभाবে दखल खायनाय ना एडिसि हानो दखल खायनाय हेने तारमाने बबागरा आमनन बुजिनिबो कक्साका दखल माने तामबा नों राजनीतिगतभाবে दखल खाया इलिगेलि भाबे हाबि दखल खायनाय हेने आमनि प्रमाण हिंके जों दिस्रां मनजनो नुगो कायसे नगर पन्चायत खायनाय हेने वानसुगै एडिसि जे बरफ पपुलेशन काया बिनि जागाना डिमार्केशन खायतलाङो अ जे जागा बरफ किसे त्रिपुरा खबजा 400-500 बरफ खबै अ जागा बरं नगर पन्चायत खायनाय बागे बरंनि चिन्ताधारा आम बागे बरं आमते हेरंनोसै दखल हेनो बबागरा आम बागे न कांग्रेसाव जे जागा बीजेपी कक साइतङ सबका साथ सबका विकास सबका विश्वास को तेबा नों त्रिपुरा जागानो दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागे नों कक सामाने त्रिपुरा एकर्ड खायमाने ताक्स जरा नों तामन बागे इमप्लिमेन्ट खाया बन कक साइतङ ल्यान्ड रेस बागे जों त्रिपुरा टाइड एकर्ड खायमाने तामन बागे तिनि त्रिपुरा हता पर्यन्त एकर्ड खाया फेबा बरफनि सागो किस्तापन त्रिपुरा हामखायनि बागे बरं मुसुंगा ननइके
বড় কাইসে কনভেন্ট ফোনগো সবকে বিকাশ ফিয়া মনো ত্রিপুরাসনে একে আমতে হেকেন সেকলগিত নে 50 বছর 40 বছর সেকলগিত মানে তে কমলি বসং কাই থানায় জেনারেল এরিয়া বড় কানায় जों आमोन मामोन जोंना जनरल एरिया साबोथं जनरल एरिया हेंके कमुनि दफानि बरक दङ एडिसि एरिया हेंके चिनि दफानि बरक दङ आमबागे चिनि बरनो चिनि जे 19 दफा 12टा हालाम दङ हिमानि ओ जागाव जोंना थामसाके मा दंना हेने बोबागे तिनि सारा त्रिपुरा गरिने प्रत्येक दफानि बरनो तिनि कायसा के सामना नाय दङ तेबा आबन बिसिनि पर्यन्त बरक जे जागा बरक सन्तोष थेंगे कमुनि पार्टी तिनि त्रिपुरा मतानि पार्टी न sebagai orang jaga terang mana ini pun once orang naik sosial media itu kibang mak kok saya tunggu dia baca ini tipe rasa jadi thamsa tunggu jarang orang thana ini thang tu sumberno kokona apos kaya dia begini aku bekti sabton bagai jatin sabton bagai dolni sabton bagai nini ani sabton bagai amte hai leaders tu ini sini bagai orang once kaya amun orang kaham ke masih naik begini logo jara sini tipe matana बाचिनी तिप्रासानो जरा हामजाया जों सोलोंनाय बिस इलेक्शनाव जरा हामजाया बा खालायनाय मोसंजाया आमते है बरक जदि पारा फाइके इनके नर प्रश्न खालाय जे जगह तिप्रासानो हामजाया इनके निनि इ त्रिपुरा हाव बा इ जे कोनो एरियाव फाइनाय नर भोट नायनानै बा जे कोनो राजनीति बदल जदि फाइनके प्रचार खालायनानै नर अधिकार गरिने प्रत्येक खरसा नगद जों माहाय केनो बरनो खरां माति सानाय অপরণ খরং দিছে হেকে চিন গানন থেকে বড় সরি মাথা নাই অদিনন जों যদি থামসা তো হেকে जों সালসা মুক্তি মাননাই बोबागानि इमान चिनि मुक्तां इतिफ्रा हावा जों सालसा फुनुइ क्लां थांमानानो फिननानै सिगां जों जारा तार तो बयस संख्या बे के 40 50 বছর 60 70 বছর नों कथां दङ जुदि इतिफ्राटाय देखो दं थाने खायसे फुनुइ क्लाङै थांमानो हेके नों मदिनन प्राउड फिलमनाय निनि बुसाबुते निनि सुखथाय जारा दंनाय बरबो नों थैमान या गलपानो बर सालसा साइमान नाय आन नाना दादो आनि मा बाबुले सालजा चिन्ति प्रसान मुथांनान बागे आन्दोलन खाय थांका निनि जे अक्सिजेन दं माने ब उलन नों करि खाफानो बिनि हक बायनो ब एकदम प्राउड फारुखाय इतिफोरा जे हापाङ बतङै माननाय जा कारण गोबां इतिहास दिनै ताबो आमाय गोबां मानदो जे जायगा भारतबर्षनो जे स्वाधीन लिख्रांखा दिनै महात्मा गान्धी तिनि रांगो सिजाक दङ बिनि परम्परा बंशनि साजागो चिनी त्रिपुरा हाउस से तो द्रुप चिनी जे 184 186 नंबर ताबक राजा बसंत मोहने सिंह त्रिपुरासानि बागे आसे प्राउड खे कक साइतंगो सारा पृथ्वी गोरि कक साइतंगो फेबा राज फेमिली करेंके नों आंबो तिनि सिनिजाक लाखामो फेबा बरक तंगो मोन नों आं ताक्सु जरै त्रिपुरा हावा सान अफ द सॉइल हेने बुसाय कक साइतंग तंगि मानो तिनि बांलादेशनि बरक अंत तिनि भारतबर्षनि गोबां राज्यनि बरक अंत तिनि जारा এই ত্রিপুরা হাবং কবনি বসং তংনায়ং তো जों जुदि सानद सयल हेनि कक साथेनि बर सुनो कक थाइसे बन उत्तरि मेया कारण तामो आबो कुबै बर्तमानाव जों आबोनो तिनो जों जुदि वान सुके हेंगे चिनि मान साबजा जों इ त्रिपुरा हाव मुख थांख्लाय कां थांमाने हेनो वान सुगोनाव किसे कक साइ किसानेनो आनि कमनो पारि रेखे जतनान हामबाय खुलुमका बुबागला एक लोक तुम त्रिपुरा मता एक लोक तुम तिदाबला वाइटिया बाय लोक तुम हामबाय